Hey guys, Khulumbai nwngthang angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंहा शिलंआव खामानि थानायखाय जों फैदोंमोन नालाय नट अनलि बेरायनो खामानिबो दंमोन नालाय बेखायनो फैनाय जादोंमोन ओमफ्राय दायो जोङो बाइपास लामाजोंहाय थांगासिनो आरोना जोंनि नेहुनि माने खाथियावनो मोनसे लामा दङ नालाय बेजोंनो जोङो बरापानि मोनहैगोन आरोना गुवाहाटीयावहाय थांनो हागोन बिथिं जेबो सिन्था गैया जामबो जाया ट्राफिकफोर जाया आरोना स बेयावहाय जोङो थाबैनो सहैगोन ओमफ्राय जोङो दिनै बिराद मोनसे समायना जायगायाव थांनो नागिरदों गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुथु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लकडाउनाव फैदोंमोन ना गाइस माबा खाना लांनाया मा खाना लांदोंमोनलाय ओइ दा खिथादै र' दा खिथाब्रा दा नगा ओइ पारा इनो ना आब' पारा इनो ना आब' पारा दाखौ मिनिबाय नाला मेगन मोदै गयो देलायो थांनायखौथ' बावबाय नामालै रिजर्टसो नै जों दायो इयावहा पार्क खालामनानै लाबाय गारिखौ दायो जोङो थांनोसै स गाइस नोंथांमोनाथ' बे जायगाखौ मिथिखाबाय जानांगौ सोरबा जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंमोन ओमफ्राय बेयो जाहैबाय बरापानि आरोना उमियाम लेकआवहाय ओमफ्राय बेयावहाय मोनसे पार्क दङना बेयावहाय फैदों जोङो बोटफोर गाखोनो स नोंथांमोना नायलांबाय थादो आगै अनजनाबो दंमोन लास्ट टाइम आगै अनजनाखौ मिस खालामदो खिन्थु मा खालामनो ना माने खाफाल गोनां होननांसिगोन आरोना जोङो जायखौ लोगो मोनो बै लोगो हमनाय बा लोगो मोननाय समखौ जोङो गोसोखाङो भिडिअ बानायनानै दोनबा बेनि थाखायनो आं इउटुबखौ बिराद मोजां मोनो आरोना सिगांनि भिडिअफोरखौ नायबा माने पुरा मेमरिफोरा रिफ्रेश जाजोबो आरोना दैया रानदो दैया दायो जोङो बटआवहाय गाखोनोसै आरोना बटआव बेसेबां लाखो टिकेटआ 1100 फैदो जोंनिया बटआव दैया रानदो बेनिफ्रायनो दै दंमोन जोंनिफ्रायनो गाखोलांनो खनसे गाखोलांमोनदोंना जोङो नानि जों ओइ खनसे फैबा दैया बुरजामोन न' बेनिखायनो गाखोनो मोनदों बेनिखायनो गाखोनो मोनदों मिन्थिया बारा नांगोन दे जोङो ओइ खनसेल' ओरैनो थांमोनदों मिथिंबायसो स्रां स्रां मोनदों दैया रानदोलै जोंनिफ्राय टिकेटआ बेसे लादों नायनो जानाखै बट आगोलजों फैदों दा नै गाइस टिकेटनि इनफरमेसन नांगौबा र' दलद ला सप्ताया लकडाउनाव फैदोंमोनलै ओइनिफ्राय नै नुखाजोबो बहुत नांगौ पाखा আমরা ডুবরি মতন জায়গায় বড় হইছি মোটর আছে
तामाम सान्दुं गाइस आयो डेन्जार सान्दुंखायनो माने दाना बिराद मानसिफ्रा दै खाथियावल' बेरायनो थाङोसै आरोना बेवहायबो बिराद मानसिफोर दङमोन ओमफ्राय जोङो नै दसे नेथ'नांबाय माने मानसिफ्रा बटआवहाय माने गिदिंहैदो नालाय स' जोंथ' टिकेट लाखांखाबाय नै बिथांमोना फैबाय आरोना एबारसो जों थांनो मोनसिगोन आरो जोंनि उनावहाय दंबावो आरोना ओमफ्राय जों आन्थाल' मोनसे बटखौ बुक खालामदों जोङो नङाबा ज'सो लाङो आरोना बेफोरबायदि खिन्थु जों ज' थाङा जों आन्थाल' थांगोन बानो नै माहा सहैखैसो आं एसे बावजोबबाय जाहा उनाव सोगोन दे उनावसो नुयो सेराव सौगोन आं दायो जों थांनोसै ये गाखोनोसै इयाव सौसिनांबाय आं Masih Buria, ayo si bar kele Wah, gasale. Gasano? Hah? Nani? Bibari. Danger Buria, Maldives broken feeling. गाइस बेयावहा ब्रिज मोनसे दंमोन ना नै बियो ओमफ्राय बेयावहा डेन्जार लिरनाय दङ आरोना माने बोरायबाय खोमा बेयावहा हाबनो होला खिन्थु जों सिगाङाव थांबाथाय बेयावहा हाबलायलायनानै जि मोजां भिडिअ बानायनो हाबायमोन खिन्थु एबार खेबसेयाव हायासै आरो गाइस जोङो गाखोखांबाय ओमफ्राय दा मोनसे दलं दङना बेयावहा गाखोनो थांनो नागिरदो मादि मोनखो दैयाव गाखोनानै बरिया बिबारियालाय माबा गवानि बायदि मोनलादों इस बिराद थांलाय मानो गैयालाय लैथो मायालाय नोंलाय How was your experience? Goa life, it was pretty awesome. Awesome. What about you? Boria होनदो Hatornak Buria. Iथिंबो दै दा जों इथिं लामा हामासो दां Enak apa kan sih? लेथ्रासो दां जि मोजां न' नेचारेलि बिउटिफुल जि मोजां नुदों नै गाखोलांसै जागायसै जोङो नंगौ नामा रानथें जाबासो लानोसैलां दलङा गाखोजालानो हा माथो मानसिफोरानो गाखोआखै इलायनोब्रा थ' गाखोनो गिबाय नामा गियालै हनै गोदोदखा बिफाङानो
मा जाखो हिर' गाखोनो हाला गोलोमसै ना जों ओइनिफ्राय फैबाय नै ओइनिफ्राय इदि फैबाय नै थांगासिनो जि मोजां इनिफ्राय दैनि लकेसनखौहाय नुहुरो आरोना दंफां सारि सारि नै जि मोजां ओमफ्राय आङो गाइस गोलोमजोब्बाय नै पुरा गोलोमजोब्बाय गोलोमबाय अमा मेजेम जानाया मेजेमफोरा गजोब्बाय So guys, दायो जोङो बिराद बेरायबाय बेरायनानै दायो फाइनाली जोङो गुवाहाटीयावहाय थांनोसै guys. So थुदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो guys जोङो इयावहा लाखिदो ओमफ्राय इयावहा नै बिसोरो मैगं बायसोदो Mana munya bisa? Mana munya muta apa ya? Đây kantal. बिराद गोथाव जागोन नि गोथाव जागोन लामायावलाय दे गोदै जागोन खोला नै इखौसो लागोन आं औवा मेवाइखौ ने Ay, asar doon. Yeah, oh, mushroom. Mushroom na ne? Mushroom, lagot. Ay, le pakto nama. नै ने माने मान गुरु यो नि वाख मा खालागोन बासिदो ओइ नै नै जि मोजां नै नै मा बुस्थु बिले नानि लाखाबाय गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो शिलं र'डआवहाय बिराद आचारफोर फानो ओमफ्राय औवा मेवाइफोर फानो ओमफ्राय जोङो ना गोराननि आसार ओमफ्राय बानलु बमब्रानि आसार लाबाय आरोना ओमफ्राय जोगोनार माबा माबि आनारस तानारस बायबाय बिराद गोदैमोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय